होद बेलाय माथो राखेबसोलाय बा माथो सिनाय हालायाखैलै है नोंगोनालै बा आपडेट होनानै नोंलाय खानायखौलाय खारफासिगोन माथो एबार जाफ्रा नोंजों मोखांखौबो आपडेट होनांगौ नोङो ओइ दाख्लैसो सुमगातायाव सानजाना गोदान खुलिनाया आपडेट जादों आं हाब बबेयावब्रा आंलाय माथो नुवाखै बैलाय बै सेन्ट्रेल बेंकनि नांजाबनाय रुमालायब्रा बेसेबां लानायब्रा आंबो खानायखौ आपडेट होजागौमोनलै ओइ फार्स्ट टाइमखाय 500 होनायखाय बोजादों आं होद नंगौ आंलाय माथो मिथियाखैलाय बिदिबा आंबो खानायखौ आपडेट होजानांसिगोनलै सेंग्रा समावनो देलायना लाखानांगौलै समाय मारदों आंखो सिख्लाफोरा फसायमारगोन आंखौ बा हानाय नंलालै नोंजों आंनो सिनायलायाखै दहाय आं नोंखौ हा साला खानाय खेंखेर समाव आंखौ मोसलाव खारना बासिमोन ना सिख्लाफोरा नायनि र' एबार एफा सान्दुं गोसायाव मा मोनदोंब्रा नोंसोरलाय बै साइखिथु होद नोंस्राथ'लै होद मानोब्रा हैद माबालै न'आव दाउ रदगासिनो आबै लाहानाव दाउलाल' लाना फैयो आं नङाबा दाउदैया गला जाजोबगोनलै देनां दाउला खासि खालामना जानांगौना दे आइदि माथो आंना खानाय जोंनिया खामानि जामारदोलै हा बेखौनो देन गारालां ओइ साहा खामनि लाबोलै माखौ नायबाय थादों जाम्बा जेबो नङा जाम्बि जाग्राबो गैया माबो गैया बिदि दखानावनो लाबोयो माबालै आंनाव फैसायानो गैथ'वा माब्लाबा गुवाहाटीनि जारौ हटेलाव लांगोन दे आं लांनो हायाबा थगायनो मोननाय नङा थ' थांसै होद गावनो रायलाय नोङो लाबो आं गावनि होद नालै लाबो होद नाङा ओइ उदैयाबो लाबो आं गावनि होद नाङा आंना खानाय आपडेट होनाय खामानि जादोंब्रा ना होद मा खामानिब्रा होद उनाव बुजिगोन होद र' ओइ नै बेनोब्रा ओइ दाख्लै आं खानाय आपडेट होना खामानि जादों होननाय सिख्लाया ओइनो नंगौ ओइ दाख्लै आंखौ लामोन ना मिन्नाया आया बेलाय माथो अनारा मोनसे गोसोथोनाय आसो लाइकसो थालायबावदों जाख्ल' जाथोंलै र' साला खिथायालां ओइलाय ओइ नै होद मा जानला मेलाब्रा नोंलाय बिफाया नुगोन होद साइडआव फै साइडआव होद एसे गाहाय जालै नुहुरगोन होद मा जानला मेलाब्रा आसोलालाय फ्रेमाव हाबबाय नामाब्रा बेलाय माथो आं दाख्लै लामायाव लोगो मोननाय सेंग्रासोलाय दिनै जोंहानि लांगोनायाव दाख्लैबो लामायाव लोगो मोनबा थिगसो नायदों बियो र' गरनैसो बख्ल'नो हागोन खोमा बिनिफ्रायबो
फैदो फै थांसै फै दा बिफाया नुबा जारला जागोन फै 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 ओइ ओइ दे फै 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 हेलौ मा खालामदों? फैखानायाव खिदोंमोनलै आं नोंखौ मार फसायोलै हाबा लाखागोन आं नोंखौ आंखौ नों एफा फसायो आंखौ नों फार्स्ट मोजां मोननाय महरै मा गिफ्ट हरगोन नों? मा नांगौ नोंनो? आंनो नों 2000नि दख'ना बायनानै हर दे जागोन दे गाबोन हैगोन आं दे दोनथ' दे दे दोनथ'दो जाबायलै फैसायाथ' थाइसेबो गैया माजों बायनायगोन आं है साइकेल बानसै बारा साननो सोला गैयालै मेकारफोरालाय बेसेथो होगोनब्रा है 1500 मोनबानो जागोनलै है दख'नाखौबा फसायना फसायालै थै जागोनलै बेनो गरनैसो बख्ल'नो हालायबाय र' लक खालामना दोनसैलां नाम्बारखौ थै गाबोन जालांबाथ' फैसायानो थाइसेबो थायालै थै मा खालामबावनांगौ दा माजों बायनायनो आं फैसायानो थाइसेबो गैला थै आफान साइकेलखौनो फानहैनोसैलां बुजाबा बुजानोसैलै माथो फनालाय बिजि बिजि ब्रा मा फन दङ मासो दे सोरनि मबाइल लाबो लागिब्रा नोंलाय अनाराम लाबोथ'ला ए होद मा जादों नोंलाय माथो टेनसन बेलेगथ' जानलै आंना माने नोंनि मबाइलखौ हरनाय है बेलेन्स गैया मबाइला बेलेगनिसो गैयालै गैया बेलेन्स गैया मा मानियाब्रा नोंलाय गैमाराथ' आया सोर जाखो बेलाय है माखौ माखौ नायबाय थायोब्रा नोंलाय बोरै जाखो बेलाय है बेलाय अनारानो मबाइल खाना है बेलाय बेजों बोरै थाजानो मोनखो आसोला एबार हले मिथिखासिगोनलै टेनसन जागासिगोन इयो आया मा जालाबायखो बेलाय ओमफ्राय इयो सोर जाखो इयो बोरै जाखो इयो इनि गार्लफ्रेन्ड नामा ओमफ्राय अब्रा बियो बिनि गार्लफ्रेन्ड खाना नों बेखौनो सिनाया नामा बे सिख्लाया माथो ओमफ्राय आंखौ गुस्थिमोनलाय हर मबाइलखौ दा दिखुगारलै नोङो सिख्लाफोराथ' मारै थगायोब्रा बरबाद जाबायलै आंहा मोदैयानो गवाखै माथो गाबनायाबो आया फाग्ला बायदि मा जालाबायखो मा खालामबावदों फाग्लादों बारजों मा जालाबायखो बेलाय हाब नोंमारगोना नोंमाराब्रा मानसियालाय थैनायखौ खेबसे नायनो लुगैदोंमोनलां होद मा नायबाय थाखो हमथाबाय होद र' मोदैयानो माथो गवाखैलै गाबनायानो होद मा जालाबायखो नोंलाय सिख्ला सासेनि थाखाय बिदि जायो नामा है आसो मिथिगौ आसो गोसोथोदो नोंसोरलाय मिथिगौ
ए मानसियालाय नोंगोना नोङाब्रा आया अबाव थांखो बेलाय हे दिरुं लाना सिखारलांबाय थु ओइ ओइ होरोलै थैसां ओइ होरोलै रलै र ओइ रलै ओइ बोरै ओइ र है मा जालाबायदोंब्रा ओइ साला खि बुसुग्रा आखाजोंनो होगोरगासिनो है ए माथो मानसियानो बिहुस जाबाय दैलाय थां मा जामारखो मानसियालाय आया मा जामारखो बेलाय है दे थै मारबाय सानबायमोनलां हले अब्ला नोंस्लांखौलाय मा खालामनो ओइ कमल आंखौ किडनेप खालामनो नोंसोरलाय मा मोनगोन नोंसोरलाय हा ए किडनेप खालामनासो नुबाय नामा नोंलाय उथि ए किडनेप खालामनासो नुदों नोङो थैबायसोमोन नोङो थौ न'आव थौ